खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि बे चेनेलाव दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअजों फैलायबाय दिनै बे भिडिअआ माने जेबो इन्टारेस्टिं नङाब्लाबो माने नोंथांमोनाथ' मिथिखागौ दायो माने मागो दमासिनि मा होनना बुंगोन नुयै माने बयबो फिथा जादों बायदि रंजादों बाजादों नङा होमब्ला बोसोरनि खनसे मागो दमासि फोरबो दा नोंथांमोना नायलांबाय खुवा एसे दं दाबो थान्दा माने गोजांनायखायनो बिखौनो जोमना लाबाय मिथिया आं गांसे बेयाव रुमाव दङ आंना बेयाव मा संदों खाम नै एन्थाब फिथा थाव फिथा लादुआ भिडिअ'आव थांसै ओइनि आरो फुदुंसै माबसे गोरा जादों मैया दाखालि खावनायलाय सुखा गोजा आलायबाय नोंथांमोनाबो खोन्थालायदो नोंथांमोना न'आव जादोंना जायाखै जायफोरा मागो दमासि फालिदों नङा होमबा नुदोंना मादि खुवा खोबनाय नुदों उनथिं रावबो खुवा खोबनो खाराखै आरोना र' नोंथांमोननो दिन्थिना होगोन आङो नायलांबाय थाबानो जाबाय साखौ लुसन सासे म'आव थांखो नै नालाय लोगोफोर मावजिखौ गुफुर मावजिया मा गोसोम जालांजोबनाय मेगनानो मा जाजोबखो दासो एसे सान फैदो सान्दुं गैबावा बिराद थान्दाथार बेरे फुंजियावनो आफाया आलारि बाथि सावनानै नै सिजौ गुदियाव ओमफ्राय दायो आरो दसे थानानै गोथैसिफोरनो माने बावनाय दङ आरोना बेखौ दायो उनाव माने बावगोन लासैनो आबौआ बावगोन लोगोफोर दा आं नैखौ जानोसै आरो दै नै थाव फिथा एन्थाब फिथा नारेंखल लारु मा जायो मिथिजोबालै आंबो नै लारु दा गोथैसि बावनो नागिरदों आफायानो बेनिफ्राय सिगांनि थांनाय बोसोरफोरावबा आबौआनो बावोमोन दा बेनिफ्राय आफायानो एबार आबौआ हाला नालाय देहाजों बेनिखायनो दा आफायानो बावसिगोन माने बोरै बावो नै दिन्थिना होनोसै आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दै माबायदि खालामो माबायदि मायो आंबोथ' बारा मोजां मिथिला एसे नुनायजोंसो दायो मिथिसिगोन आरोना बेनिखायनो नायलांबाय थादों नोंथांमोना गोथैसि बावग्राखौ मा होनना बुङो ओमफ्राय बेयाव जि जों जेनेबा फिथा बायदिसिना मैया बायदिसिना जानाय लोंनाय जि जोंनि बर'नि जिथु सोलिनायाव माने मा जायो लोङो थायो बिसोरखौनो गोथैसिनोबो बेखौनो बावनाय जायो आरोना दा आलारि बाथि फोजोंबाय दोनबाय बेनिफ्राय दा आरो
माला बुनांगौ दङ बोरो गोथैसिनि माबाफोरा मालाफोरा मोनफैजोबाखै दख' गोथैसि बावनाय दिनै बेदर Goodbye. दै गिलाससे होफाया दै थुनाव सिबिसे बे किबार एक्सट्रा दै गिलासाव वान टाइम गिलासाव खोनायाखै वान टाइम गिलासाव दै होफाय मोनसे माहाय दैखौ बाय मोजां नाहर Ibe sini, ibe cepat sini. Deh. Right now, Eco Resort. Rhino Eco Resort. Bibar bagan. Wood months. Magani wood months period. Mana keadaan besar ni. Ada tree house Rhino Eco Resort हाबखांनानै नै tree house बेयाव माने आं हाबैयाखै बेरायगासिनो माने सिगांनि बायदि जिबायदि मानसि जायोमोन बेबायदि मानसि जाला माने एसे खम जाबाय आरोना दा थेवब्लाबो माने नुवाखै होननायखाय माने लानानै फैबाय दिन्थिफैबाय गोदान